गोदान मोनसे थाखोसिम गासैखौ बरायबाय आरो दिनैनि थाखोखौ जागायनो आखायाव लाबाय। दिनै जोङो दिल्ली पुलिस कन्स्टेबल अनलाइन एग्जाम पेपार बेनिनो जाय माने 5 डिसेम्बर 2017 आव जादोंमोन ना बेनि शिफ्ट 1 नि जाय पेपार बेखौ जोङो थांनाय थाखोनिफ्राय सल्व खालामगासिनो दंमोन। जोङो सल्व खालामबाय दंमोन जि मेथ्स पार्टखौ मैथमेटिक्स पार्टखौ जोङो सल्व खालामगासिनो दंमोन आरो मैथमेटिक्स पार्टआ बबेनिफ्राय दंमोन 86 निफ्राय 100 सिम दङ आरो सोंथिया। अब्लानिया जोङो थांनाय थाखोआव बेसे खालामदो 86 कुइसन नाम्बार 86 निफ्राय कुइसन नाम्बार 90 सिम सल्व खालामदोंमोन आरो दिनै जोङो सल्व खालामगोन 91 नाम्बारनिफ्राय। जुदि सोरबाफोर सिगांनि थाखोखौ नायाखैमोनब्लाथाय अब्लानिया सिगांनि थाखोखौ नायनो हायो। आङो जाय सिगांनि थाखोनि जाय भिडिअ बेनि लिंकखौ नैबे भिडिअनि डेस्क्रिप्शनाव होना दोनखादों। डेस्क्रिप्शनाव थांनानै बैफोर लिंकजों भिडिअखौ नायनो हायो। आरो जुदि नोंथाङा फेसबुकाव नायबाय दंब्लाथाय अब्लाथाय कमेन्ट सेक्सनाव चेक खालामना नाय। बेयाव आङो सिगांनि थाखोनि जाय भिडिअ बेनि लिंकखौ कमेन्टआव होनानै दोनदों आरो बेखौ फोरमायखादों जे फेसबुकाव आङो थांनाय थाखोआव मोननैल' आपल'ड खालामदोंमोन। जेनेबा बेयाव 86 आरो 87 बे मोननै कुइसनखौल' आपल'ड खालामदोंमोन। जिहेतु फेसबुकाव आपल'ड खालामनो एसे उसुबिदासिन नालाय ओमफ्राय आबुं भिडिअखौ आङो इउटिउबावसो बेखौ आपल'ड खालामनानै दोनदों। बेनिखायनो जुदि सिगांनि आबुं भिडिअखौ नायनोब्लाथाय कमेन्टआव जाय लिंक होनाय दं बै लिंकखौ बाहायनानै इउटिउबसिम थांनानै बेफोर भिडिअखौ नायनो हागोन आरो। दा अब्लाथाय आं दिनैनि नैबे थाखोखौ जागायलांसै। दिनैनि 91 नाम्बारनि कुइसना दं इफ ए नाम्बार ए इज 30% लेस देन अनादार नाम्बार बी। माने मा होनदों बीआ नै एआ मा होनना बुंदों नै बीनिख्रुइ बेसेनो 30% खम होनना बुंदों आरो बी इज 20% more than 150 then what is the value of a। माने मा होनदों बीआ मा होनदों नैबे 150 नि बेसेनो 150 निख्रुइ 20% बांसिन more than होनदों नालाय 150 निख्रुइ बेसे 20% बांसिन। अब्लाथाय जों अबेनिफ्राय जागायगोन नैबे लास्ट जे दङना बेनि हेफाजाबै जों जागायलांगोन। मानो होनबा बीखौ मा होनना बुंदों बीआ ओरैबायदिनो बीआ ओरैबायदि 150 निख्रुइ नैबे 150 निख्रुइ ना नैबे 150 निख्रुइ मा होनदों 20% बारा। दा 20% बारा दा 150 निख्रुइ बांसिन नालाय प्लास होगोन आरो बेसे बारा नैबे बीखौ मा होनना बुंदों 150 निख्रुइ बांसिन होनदों। बेनिखायनो बीआ मा जागोन 150 निख्रुइ बांसिन नालाय मा प्लासखौ होखाबाय आरो बेसे बांसिननो 20%। सोरनि 20% नै 150 नि 20% माने 150 नि 20% बांसिन आरो बे ना माने मा होनदों बीखौ मा होनदों बीखौ होनना बुंदों नैबे 150 निख्रुइ बेसेनो 20% बांसिन आरो 20% सोरनि बांसिन 150 नि 20% बांसिन आरो। अब्लाथाय इयाव बांसिन होननायखाय जों मा दैयाव प्लास सिनखौ होदो गेजेराव। अब्लाथाय दा जों इखौ सेफायना नायनि बीनि माना बेसे ओंखारो 150 थाखाबाय प्लास नैबे 150 थाबाय नि माने सानजाब 20% नि ओंथिया मा 20 डिवाइडेड बाय 100। खेबसे खोन्थाना होदो आङो 150 थाबाय प्लास थाबाय 150 थाबाय नि माने सानजाब 20% माने मा 220 बाय 100। अब्ला इयाव नैबे मोननै सानजाबना दं नालाय सानजाबा सिगां दानगोन लाथिख' लाथिख' दानबाय लाथिख' लाथिख' दानबाय अब्ला मा थाखो 150 दाजाब 150 थाबाय दाजाब थाबाय 15 सानजाब 2 बेसे जाखो इयाव 15 सानजाब 2 बेसे 30। खेबसे खोन्थाना होबावदो 150 थाबाय दाजाब थाबाय इयाव मा थाखो लाथिख' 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 केन्सेल मा थाखो 15 सानजाब 2 15 सानजाब 2 बेसे 30। अब्ला बेसे जाबाय 150 दाजाब 30 बेसे जाखो 180। बीनि माना बेसे जाखो 180। अब्लाथाय दा जोंखौ सोरखौ दिहुननो होदो जोंखौ दिहुननो होनाया ए खौ दिहुननो होदो आरो। अब्ला ए खौ मा होनदो ए इज 30% लेस देन अनादार नाम्बार बी। माने मा बी निख्रुइ ए आ बेसे 30% लेस होनना बुंदों आरो। अब्लाथाय जोङो ए खौ नायनि मा जागोन नाय ए खौ मा होनना बुंदो ए खौ होननानै बुंदो नैबे बी निख्रुइ बेसे खम ए इज 30% लेस देन अनादार नाम्बार बी। माने बी निख्रुइ खम नालाय मा दानख' ओमफ्राय बेसे खम 30% खम 30%। आच्छा बीनि बेसेनो 30%
बेखौ होनना बुंदो सोंथिया मा होनना बुंदो जे ए आ मा होनो ए आ बी निख्रुइ बेसे खम 30% खम आरो खम नालाय मा दानख' माने बिया जेसेबां जायोना बिया जेसेबांमोन बेनिनो बेसेनो 30% बिनि 30% खम आरो बियो बेनिखायनो जों मा खालामबाय जिहेतु बिनिख्रुइ बेसे खम होनदो 30% खम नालाय जोंनियाव माइनासखौ होबाय आरो अब्ला बेयाव जों बिया मामोन इखौ फज'ना हो बिया बेसे 180 ना बिनि जायगायाव 180 हो दानख' हो नैबे बेसे बिनि माना बेसेमोन बिनि माना बेसे ओंखारदो 180 हो नि माने सानजाब आरो 30% नि ओंथिया मामोन 30 डिवाइडेड बाय 100 खेबसे खोन्थाना होबावदो बी माने बेसे 180 दानख' थाबाय बी माने 180 नि माने सानजाब 30% माने 30 बाय 100 अब्लाथाय मा जाबाय इयाव गोजौनि गाहायनि लाथिख' लाथिख' केन्सेल थांबाय नैबे 0 0 केन्सेल 0 0 केन्सेल अब्ला मा थाखो 180 थाबाय दानख' 18 into 3 बेसे जागोन 18 सानजाब 3 बेसे जागोन 18 सानजाब 3 54 अब्ला 180 निफ्राय 54 दानख'ना हो नैयाव दाहार लांबाथाय इयो 10 जाबाय 10 नि 4 थांबाथाय बेसे 6 इयाव बेसे थाखो 7 थाबायना 7 निफ्राय 5 थांबाथाय बेसे 2 आरो नैबे 1 थाबाय थांबा 126 ए आ बेसे जागोन ए आ जाहैगोन जोंहा 126 अबे नाम्बार अपसनाव दं 126 आ नैबे 4 नाम्बार अपसनाव दं अब्लाथाय फिननायाव जाबाय 126 नालाय नैबे 4 नाम्बार अपसना जाहैबाय आरो अब्ला 91 नाम्बारना जोब्बाय नेक्स्ट जों 92 नाम्बाराव थांनि माबायदि दं सोंथिया नायनि बेखौ एबार जों लाबाय 92 नाम्बारनि सोंथिखौ 92 नाम्बार सोंथियाव मा दङ if a is equals to 5/4 into b and b equals to 2/10 into c then what is a is to b is to c माने जुदि a आ 5/4 सानजाब b आरो b equals to 2/10 सानजाब c अब्लाथाय a रुजुथाय b रुजुथाय c आ मा जागोन बेखौ दिहुननांगौ आरो अब्लाथाय जोंनो मा होनाय दं बेखौ जों नायग्रोबाय गिबियावनो ना a आ मा होदो याव सल्युशन आरो बियो सल्युशन a खौ होदो बेसे 5/4 into b होदो आरो 5/4 into b अब्ला बेखौ जों साजायना लाबा ओरै जागोन a आ a थाबाय ब्रेकेटखौ सेफायना हो 5 जो b जो सानजाबना दं गोजौआव दं नालाय 5 into b 5b ओमफ्राय गाहायाव मा दं 4 दं आरो दा बेखौ जों नायगोन ओरैबायदि खालामनि a आरो b जो रुजुथाय खालामनो हानाय खालामनि अब्लाथाय a नि गाहायाव नैबे b आ फैनांगोन आरो अब्लाथाय ओजाबो बोखावखोन्दो खालामगोन जों नैबे a आ लाबाय ना ओमफ्राय b खौ जोङो खनाजों खना ओरैहाय फैगोन नालाय नै a नि गाहायाव जेबो गैया माने 1 दंना इ 1 जो खेंस्ला सानजाबा ओरै सानजाब जायो नालाय b खौ नैबे गाहायाव लाबो ओमफ्राय नैबे 5 आ इयावनो थाबाय नैबे 4 आ इयावनो थाबाय मानो होनबाथाय खेंस्ला सानजाबबा मा मोनो नैबे इयाव जेरै a जो 4 जो सानजाबो इयाव a जो 4 सानजाबखायो आरो इयाव जेरैहाय इयाव 5b ना जों जुदि इखौ खेंस्ला सानजाबो b into 5 मा जागोन b into 5 5b आनो जागोन बेनिखायनो जोङो a आरो b खौ बिदि बोखावखोन्दो खालामना लिरदो जाहाथे a रुजुथाय b लिरनो हायो आरो थिग बिदिनो जोंहा नै मोनसेखौ नायबाय बेयाव मा दं जोंहा आरो होबाय आं आरो मोनसे होदो b equals to 2/10 into c दं आरो 2/10 into c अब्लाथाय बेखौ नायगोन जों b आ b नो थाबाय ओजानिखौबो ब्रेकेटखौ सेफायना हो 2 into c 2c गाहायाव थाबाय 10 अब्लाथाय बेखौबो जोङो बोखावखोन्दो खालामबा b खौ गोजौआव ला c खौ इयाव लिर 2 आ थाबोबाय 10 आ नैबे गाहायाव जागोन अब्लाथाय माबोरै जागोन इयो नाय नैयाव ओरैबायदि जाहैबाय जोङो मा खालामदो नै b नि गाहायाव c खौ लिरदो जाहाथे माने मा जायो b रुजुथाय c लिरनो हायो अब्लाथाय जों b नि गाहायाव c लिरबा मा जागोन 2 आ थाबोबाय 10 आ इयाव थाबाय मानो होनबाथाय b जो 10 जो ओरै खनाजों खना खेंस्ला सानजाबा सानजाबोना b into 10 इयावबो नै b into 10 आनो सानजाबगोन थिग इयाव 2c दंना जोङो खेंस्ला सानजाबा c into 2 मा जागोन 2c आनो जाफिनगोन बेनिखायनो जों बेफोरबायदि साजायना लाबाय आरो दा जों इखौ ओरैबायदि साजायनानै लागोन जों जेब्ला रुजुथायाव लिरगोन ना a रुजुथाय b लिरबाथाय मा जागोन इयाव a रुजुथाय b लिरबा ओरैबायदि जागोन a रुजुथाय b लिरोब्ला a जो b जो रुजुथाय लिरबा मा जागोन जाबो 5 रुजुथाय 5 रुजुथाय मा जागोन 4 जागोन आरो 1 a is to b लिरबा मा जायो जा 5 is to 4 जायो माने बोखावखोन्दोनि गोजौना सिगाङाव गाहायनिया बो थायो उनाव थायो समाना थाबाय नै बोखावखोन्दोनि गोजौना सिगाङाव गाहायनिया उनाव थाबाय आरो अब्लाथाय
ए नि रुजथाया 5 बायदि जाबाय बि नि रुजथाया मा जाबाय 4 बायदि जाहैबाय आरो अब्लाथाय थिग बिदिनो ओजाबो जिहेतु इयाव कमनै मा दं ए बि दं बि सि दं मायो कमन दं इयाव ए बि सि नि गेजेराव नैयाव इयाव बि दं इयावबो बि दं नंगौना बिया कमन दं गतिके बि नि जितु मान बेयो रुजथाया समान जानांगोन दा इयाव बिया 4 नालाय नै बियाबो मा जानांगोन बि नि नैबे मा जानांगोन इयो 4 जानांगोन आरो दा नैबेखौ 4 खालामबाथाय जों मा खालामनांगोन बेखौ 4 खालामनोब्लाथाय जों मा खालामनांगोन गोजौआव 2 सानजाबबानो 4 जागोन 2 सानजाबनै 4 जागोन ना नाथाय 2 खौ एक्सट्रा सानजाबबाय नालाय गाहायनि जाय 10 दङ बिजोबो मोनसे 2 सानजाबनांगोन आरो जों मा खालामदो इयाव जिहेतु बि नि रुजथाया नैबे 4 जाना दं नालाय माने बि नि सिदायै मा दं 4 दं नालाय नैयावबो बि नि सिदायै मा खालामगोन 4 खालामगोन 2 ल' दंमोन नालाय 2 जों मा सानजाबबा 4 जायो 2 जों 2 खौ सानजाबबा 2 सानजाबनै 4 आरो 2 खौ जों एक्सट्रा गोजौआव सानजाबबाय नालाय गाहायावबो सानजाबनांसिगोन आरो गाहायाव 10 दंमोन ना 10 जों 2 खौ सानजाबना होबाय अब्ला बेसे जाबायो गोजौना बि थाबाय गाहायना सि थाबाय आरो बेयाव मा थागोन 2 × 2 बेसे 4 आरो नैबे 10 × 2 बेसे 20 अब्लाथाय बेखौ रुजथायाव लिरबा मा जागोन दाना रुजथायाव लिरबाथाय बि रुजुथाय सि आरो जोंहा 4 रुजुथाय 20 जाहैबाय आरो मा जायखियाव बिया गोजौआव दं नालाय सिगाङाव सिया गाहायाव दं नालाय उनाव 4आ गोजौआव दं नालाय सिगाङाव 20आ गाहायाव दं नालाय उनाव थाहैबाय ना माने बि रुजुथाय सिखौ बेसे मोनबाय जों 4 बि इस टु सिया मा जाबाय 4:20 जोंखौ दिहुननो होनाया मा ए रुजुथाय बि रुजुथाय सि बेनिखायनो ए रुजुथाय बि रुजुथाय सि मा जागोन ए रुजुथाय बि रुजुथाय सिया दा ए आ मा रुजुथायनि समान ए आ मानि समान अबे रुजुथायनि समान इयो ए आ नैबे गिबियाव दंना नै गिबिजों समान मा इयो ए आ बेसे 5 बेनिखायनो ए नि जायगायाव मा फैबाय 5 बि आ अबे रुजुथाय समान नै उननि बिया नैबे 4 जों समान ना नैबे 4 जों समान नै 4 आरो इयावबो नै बिया बेसे 4 आनो ना बिया नैयाव 4 आरो नैयावबो 4 अब्लाथाय बिया मा जागोन 4 नै रुजुथाया थाबाय ओमफ्राय सिया बेसे नैबे सिखौ नाय सिया बेसे 20 सिया 20 अब्लाथाय बेसे जाबाय रुजुथाया ए इस टु बि इस टु सिया 5:4:20 अबे नाम्बार अप्शनाव दं 5:4:20 आ नैबे 4 नाम्बाराव दं ना अब्ला फिननाया मा जागोन 4 नाम्बार अप्शनाव जागोन आरो बेनो जाबाय बेनि फिननाय अब्ला जोंना 92 नियाबो जोब्बाय नेक्स्ट जोङो एबार फैनि 93 आव फैनि माबायदि सोंथि दं नायलायनि आरो एबार जों लाबाय 93 नाम्बार नि सोंथिखौ इयाव द एभारेज अफ 11 प्लेयार्स एन्ड देयर कोच इज 33 इयार्स मा होनदो गेलेग्राफोरा 11 जन आरो सासे कोच अब्ला बे जागोन टोटल 12 जन ना 12 जन मानसि बे 12 जन मानसिनि थाखाय जाय एभारेज एज बे बेसेनो 33 आरो माने सासेयाव बेसे गोलैदो सासे प्लेयाराव 33 बोसोर गोलैदो आरो जेब्ला 11 प्लेयार आरो सासे कोच दंमोन बिसोरनिया टोटल बेसेनो एभारेजआ बेसे 33 एभारेज माने मा सासेयाव 33 बोसोर ओरै गोलैहैयो आरो बोसोरफोरखौ जेब्ला दाजाबजोबो दाजाबनानै मानसिफोरजों रानना होयोब्ला 12 जन मानसि नालाय इयाव 11 आरो सासे कोच बेसे जाखो 12 जाबायना 11 दाजाबसे बेसे 12 ओइ 12 जों जेब्ला बिसोरनि बैसोफोरखौ दाजाबजोबना रानना होयो बेसे गोलैयो 33 गोलैयो आरो अब्ला बेसे जाबाय दा एभारेज एज अफ फर्स्ट 5 प्लेयार्स इज 29 इयार्स गिबि साबानिया बेसेनो एभारेज एजआ 29 थामहिनबा सासेयावनो बेसे गोलैयो सासेयावनो 29 बोसोर गोलैयो आरो गिबि साबा जाय प्लेयार सासेयाव बेसे गोलैयो 29 बोसोर गोलैयो थामहिनबा टोटल बैसोआ बेसे जागोन सासेयाव 29 बा 5 सानजाब 29 थिग बिदिनो एन्ड द एभारेज एज अफ 6 प्लेयार्स इज 30 आरो जाय 6 जन प्लेयार दंबावोमोन इसोरनि एभारेज बा गड़ा बेसेनो गड़ बैसोआ 30 अब्लाथाय बेसे जागोन टोटल माने सासे गेलेग्रायानो बेसे गोलैगोन 30 बोसोर गोलैगोन आरो नै उननि 6 गेलेग्राफोरनि बैसोखौ दाजाबना 6 जों रानना नायोब्ला अब्लाथाय सासेनियावनो 30 गोलैयो नालाय टोटल बेसे जागोन बैसोआ सा 6निया सासेयावनो 30 गोलैबा 6 जननिया बेसे जागोन 6 सानजाब 30 जागोन एसेनोसै थांबाय व्हाट इज द एज इन इयार्स अफ द कोचआ बेसे बैसो जागोन बेखौ दिहुननांगौ आरो दा इयाव बेसे जननि होखाबाय इयाव नाय इयाव 5 साबानि होखाबाय साबाया बेसेनो 29 बोसोर गोलैयो सा 6आ बेसे गोलैयो 30 गोलैयो अब्ला 5 आरो 6 बेसे जन जाखो 11 जन प्लेयारनिखौ बैसोखौ होखाजोब्बाय आरो बेसे जायो साबाया 29 बोसोर गोलैयो नालाय 5 जों 29 सानजाब बेसे मोनगोन 5 सानजाब 9 बेसे
बा सानजाब 9 45 ब्रै थाबाय आखायाव 5 सानजाबनि बेसे जायो 10 आरो दहायनि 4 जो 14 जाबाय एबार इयो 6 सानजाब लाथिख' लाथिख' 6 सानजाब 3 बेसे 18 हो 5 सानजाब 9 45 ब्रै थाबाय आखायाव ना 5 सानजाब 2 10 14 अब्लाथाय नाय बेसाखौ इयाव दाजाबना हो गासै दाजाबना होबाथाय 5 12 से थाबाय आखायाव 3 माने मा जाहैबाय जे इयाव जाय 11 जन प्लेयार 11 प्लेयार्स बिसोरनि टोटेल बैसो एजआ बेसे जाबाय इसोरनि 11 प्लेयार्सनि जि एज बा बोसोर बेखौ दाजाबा बेसे मोनो 325 मोनो आरो अब्लाथाय नैबे कोचआ बेसे जागोन व्हाट इज द एज अफ द कोचआ बेसे बैसो जागोन बेखौ दिहुननांगौ आरो अब्ला दा जों बेखौ बोरै दिहुनगोन नाय ओरैबायदि दा ओरै जाहैबाय सोंथिया गिबिथाराव होदो दा एभारेज एज अफ 11 प्लेयार्स एन्ड देयार कोच इज बेसे 33 इयार्स एभारेजआ 33 अब्ला नाय नै गिबि 11 गेलेग्राफोर गिबि 11 गेलेग्राफोरनि गासै बैसो दाजाबबा बेसे मोनो जोङो 325 मोनो 325 ओमफ्राय कोचआ बेसे बैसो इखौ मिथिया हमना ला जोङो कोचखौ बेसे लाबाय कोचनि बैसोखौ x होनना सानना लाबाय आरो ना दा होमबाथाय बिसोरनि एभारेज एजआ बेसे बिसोरनि गड़ बैसोआ बेसे 33 बोसोर होनदो अब्ला जुदि 33 बोसोर गड़ जायोब्ला अब्लाथाय जों मा खालामनांगोन नैथ' 11 प्लेयारफोरनि बैसोनि दाजाब गासै आरो नैबे जाबाय कोच गासै 12 जाबायना बै 12 जन मानसिनि जि बैसो बेखौ दाजाबनानै माजों राननांगोन जों 12 जों राननांगोन मानो 12 जों राननांगोन मानो होनबाथाय टोटेल बेसे जादों मानसिया 12 जादों गेलेग्राफोरा 325 बेसे इयो नै 325 बोसोर जे दं इयाव खैजन मानसि हाबना दं इयाव 11 जन हाबना दंखायो कोचआ सासे बेसाखौ 11 दाजाबसे 12 जाबायना गतिके 12 जन मानसिनि बैसोखौ दाजाबदो नैबे गोजौआव आरो बेखौ 12 जन मानसिनि बैसोखौ दाजाबनानै मोननाय जिखिनि बैसो बेखौ आरो 12 जों रानना होबाथाय मा जागोन बिसोरनि गड़ा ओंखारलांगोन आरो बै गड़ा बेसे होनना बुंदो गड़ बैसोआ 33 नैयाव 33खौ जोङो लिरना होबाय अब्ला इखौ जोङो सेफायनाब्लानो जोंहा फिननाया ओंखारलांसिगोन दा नैबे 33नि गायाव जेबो गैया माने 1 दं 1 जों ओरै खेंस्लाय सानजाब 12 जों ओरै खेंस्लाय सानजाब खनाजों खना ओरै खनाजों खना ओरै सानजाबगोन 33नि गायाव जेबो गैया माने मा थायो बेनि गायाव 1 थायो मोनसे 1 जों बेखौ सानजाबबा मा जायो 1 जों जायखिजाया सानजाबबाबो गावनो गाव जायो नालाय 1 जों 325 प्लास x सानजाबबा 325 प्लास x आनो जाफिनगोन आरो एबार 12 जों 33खौ सानजाब हरलायदो 12 जों 33 सानजाबबा बेसे जागोन जों नैयाव बानायना नायनोसै 12 जों 33खौ सानजाब नैबे खनाजों खना 12 जों 33 सानजाबदो 3 सानजाबनि 6 3 सानजाबसे 3 सानजाबनि 6 3 सानजाबसे 3 बेसाखौ 6 9 3 396 जाबाय आरो ना जों मा खालामदो 33 नि गायाव जि 1 दंमोन गोमानानै बै 1 जों नै 325 प्लास x सानजाबबा बेनो जाफिनो इकुवेल थाबाय आरो 12 जों 33खौ सानजाबा बेसे मोनो 396 मोनो बेखिनि मोनबाय अब्ला x खौनो दिहुननांगौ जों जिहेतु कोचनि बैसोखौ x होनना सानना लादों नालाय जोंना x खौ लाखिना हो मा जागोन इयाव 396 थाबाय जोंहा 325आ आगसिनिफ्राय आगदाखै थांबा मा जागोन बियो सिगाङाव जेबो गैया माने प्लास मोननाय बियो ओजों थांबाथाय इयो माइनास जाहैसिगोन माइनास 325 अब्लाथाय बेसे दानख'ना मा मोनो बेनि फिननाय जागोन माने जों मा खालामदो नैबे कोचनि बैसोआ x मोन नालाय x खौ लाखिदो ओजा इकुवेला दं थाबाय 396 दं थाबाय 325आ जाय प्लास मोन बियो ना आगसिनिफ्राय आगदा थांबा मा जायो माइनास जाबाय अब्ला 396 निफ्राय 325 दानख'ना हो 396 माइनास 325 बेसे मोनगोन 6 नि 5 थांबा 1 9 नि 2 थांबा बेसे 7 थामहिनबा बेसे 77 कोचनि बैसोआ बेसे जागोन नै एक्सआ कोचनि बैसोमोन नालाय बेसे 71 बोसोर जागोन आरो अब्लाथाय 77 आव बे नाम्बार अपसनाव दं बे दं नैबे 1 नाम्बार अपसनावनो फिननाया 71 माने 1 नाम्बार अपसन अब्लाथाय नेक्स्ट मोनसे सोंथिसिम फैनि 94 नाम्बार सोंथियाव फैनि जों एबार जों लाबाय 94 नाम्बारनि सोंथिखौ सोंथिया ओरैबायदि व्हाट विल बी द डिफरेंस इन रुपीस between compound interest and simple interest on rupees 8,000 for 2 years at the rate of 2.5% per annum माने मा होनना बुंदो जे जुदि आसल धोना 8,000 जायो अब्ला 2 बोसोराव जुदि बोसोरारि हार सुदनि हारा जुदि 2.5% जायो अब्लानिया गोरलै
सुद सिम्पल इन्टारेस्ट माने गोरलै सुद आरो कम्पाउन्ड इन्टारेस्ट माने बारायब्राय सुद बेनि गेजेरनि फारागा बेसे जागोन बेखौ दिहुननांगौ आरो दा होमबाथाय जोंनियाव मिथिनांगोन जे नैबेयाव जाय आसोल धोन बेखौ मा होनो प्रिन्सिपाल होनना बुङो आरो ना प्रिन्सिपाल जाय प्रिन्सिपाल धोन बेयो मा बे नैबे 8,000 आरो माने पि आ बेसे 8,000 पि इक्वल्स टु बेसे 8,000 रुपिस 8,000 प्रिन्सिपाला ओमफ्राय 2 इयार्स माने बोसोरखौ मा जायो एन बा टि जायो आरो खायसे एन जायो खायसे टि जायो बेसे जायो 2 इयार्स 2 बोसोर ओमफ्राय उनाव पार रेट मा होनना बुङो रेट अफ 2.5 पार एनाम माने बोसोरारि सुदनि हार बे बेसे 2.5 आरो बेखौ मा होयो आरजों बुजायजों आरा बेसे 2.5 एसेजों % आरो अब्लाथाय जों मा दिहुननांगौ कम्पाउन्ड इन्टारेस्ट दिहुननांगौ सिम्पल इन्टारेस्ट दिहुननांगौ ओमफ्राय बिसोरनि फाराग माने मा देरसिननिफ्राय दुइसिनखौ दानख'ना होनायानो फाराग आरो अब्लाथाय दायाव जोङो गिबियावनो दिहुननानै नैबे कम्पाउन्ड इन्टारेस्टआ बेसे जायो बेखौ नायो जों कम्पाउन्ड इन्टारेस्ट दा कम्पाउन्ड इन्टारेस्टनि फर्मुलाया ओरैबायदिमोन कम्पाउन्ड इन्टारेस्ट ना कम्पाउन्ड इन्टारेस्ट CI माने कम्पाउन्ड इन्टारेस्ट आरो बेनि फर्मुलाया जाहैबाय जोंहा P into 1 plus R by 100 to the power n minus P बे जाबाय जोंहा कम्पाउन्ड इन्टारेस्टनि फर्मुला अब्लाथाय कम्पाउन्ड इन्टारेस्टआ बेसे जायो बेखौ नाय P माने मा P आ बेसे 8,000 हो 1 थाबाय प्लास R रेटआ बेसे R आ बेसे 2.5 ओमफ्राय डिवाइडेड बाय 100 थाबाय पावार n आ बेसे n आ जाबाय 2 नै माइनास थाबाय P आ बेसे 8,000 नाय बेयाव जोङो कम्पाउन्ड इन्टारेस्टखौ दिहुनना नायदो कम्पाउन्ड इन्टारेस्ट माने फर्मुला P 1 plus R by 100 to the power n minus P P आ बेसे 8,000 1 थाबाय प्लास थाबाय R आ बेसे 2.5 100 आ थाबाय n आ बेसे 2 माइनास थाबाय P आ बेसे 8,000 अब्लाथाय बेसे जागोन नाय 8,000 थाबाय नैबेयाव ब्रेकेट सिङाव नायनि जोङो मा फैयो ब्रेकेट सिङाव LCM लानो हागौ LCM लाब्ला बेसे जागोन ब्रेकेट सिङाव 1 plus 2.5 by 100 नालाय LCM लाबा 100 आनो जाबाय ओमफ्राय उनाव नैबे 1 नि गायाव जेबो गैया माने 1 दंमोन 1 जों 100 खौ रानबा 100 आनो मोनगोन 100 into 1 100 आनो 100 प्लास नैबे 100 जों 100 रानबा 1 into 2.5 आनो जागोन ओमफ्राय पावारा बेसेयाव 2 दं माइनास दं 8,000 आ थाबाय आरो ना अब्लाथाय नाय जों मा खालामबाय 8,000 खौ बिदिनो लाबाय माइनास बिदिनो दं 8,000 आ बिदिनो दं नैबे ब्रेकेट सिङाव LCM लादो गाहायाव 100 ल' दं नालाय 100 आनो LCM 1 नि गायाव जेबो गैया माने 1 दं 1 जों 100 रानबा 100 into 100 प्लास थाबाय 100 जों 100 रानबा 1 into 2.5 आनो आरो अब्लाथाय मा फैगोन इयाव नाय नैबे जाबाय 8,000 आरो बेयाव गाहायनि 100 आ थाबाय आरो 100 जों 2.5 सानजाबा बेसे जागोन 100 जों 100 जों 2.5 सानजाबा 102.5 जागोन 102.5 ओमफ्राय नैबे स्क्वायर दंना स्क्वायर थाबाय माइनास थाबाय 8,000 आ थाबाय बिदिनो खेबसे खोन्थाना होबावदों आङो 8,000 आ थाबाय नैबे 100 आ 100 थाबाय ओमफ्राय बेयाव 100 प्लास 2.5 बेसे जायो 102.5 स्क्वायर थाबाय माइनास थाबाय 8,000 आ बिदिनो थाबाय अब्लाथाय दा जोङो बेनि ससेखौ आं नैबे गोजौआवनो बानायनो हानि ना नैबेयाव बानायनो हागोन ससे थानायखौ बेयाव मा थाबाय बेयाव जों कम्पाउन्ड इन्टारेस्टखौ बानायबाय दं आरो आं CI खौ खोमोथ'वासै कम्पाउन्ड इन्टारेस्ट नालाय बानायगासिनो दं कम्पाउन्ड इन्टारेस्टनि 8,000 आ थाबाय बायजोआव 8,000 थाबाय ओमफ्राय इखौ जेब्ला जोङो ब्रेकेट बोखाना नायो नैयावथ' स्क्वायर दं नालाय स्क्वायरनि ओंथिया मा स्क्वायर माने जाबाय जेरै a स्क्वायर बा मा जायो a into a ना थिग बिदिनो 102.5 डिवाइड बाय 100 नि स्क्वायर नालाय मा बेयो मोननै गावजों गाव सानजाबगोन आरो थामहिनबा मा जागोन 100 आरो नै ब्रेकेटनि गेजेराव सानजाबोबाय बेखौ सेफायना होबा मा जागोन 102.5 डिवाइडेड बाय 100 into 102.5 डिवाइडेड बाय 100 नैबे स्क्वायर नालाय मा खालामदो जों ब्रेकेट बोखारबा मा जायो 102.5 बाय 100 आ बेयो नै
खेबनै सानजाबो आरो स्क्वायर नालाय मा खेबनै सानजाबाय माइनास 8000 थागोन नै माइनास 8000 दंना इ थाबाय अब्ला मा फैगोन नाय बेयाव जोंहा 8000 102 by 102.5 by 100 into 102.5 by 100 बे मोनथामा सानजाबलायना दं नालाय गोजौ गाहाय हानायखिनिखौ दाननो हायो 0 मोनसे 0 मोनसे 0 मोनसे 0 मोनसे केन्सेल 0 मोनसे 0 मोनसे केन्सेल आरो थिग बिदिनो नैबे 10 जो 8 खौ राननो हायो 10 जो 8 खौ रानबा बेसे मोनो 0.8 मोनगोन आरो 10 जो 8 खौ रानबा बेसे मोनो 0.8 मोनो अब्लाथाय जोंहा मा थाबाय बेखिनिया 0.8 102.5 102.5 बे मोनथामा सानजाबना थाबाय गाहायाव जेबो गैला सेआथ' जोंहा खामानि गैखाया नालाय सानजाबनाय राननायाव ना बेनिखायनो सेखौ लिराबाबो खोथा गैया गोजौनिखिनिखौ जोङो सानजाबजोबनांसिगोन 0.8 102.5 102.5 बेखौ सानजाबजोबनि जों 102.5 102.5 सानजाबना हो 5 सानजाब 5 25 2 थाबाय आखायाव 5 सानजाब 2 10 मोन दहायनि 2 जो 12 1 थाबाय आखायाव 5 सानजाब लाथिख' लाथिख' दहायनि 1 आ फैबाय 5 सानजाब 1 5 2 सानजाब 5 10 1 थाबायनि आखायाव 2 सानजाब 2 4 5 जाबाय 2 सानजाब लाथिख' लाथिख' 2 सानजाब 1 2 लाथिख' सानजाब 5 लाथिख' इबोखौ लाथिख' 2 खौ सानजाबाव लाथिख' लाथिख' 1 जो सानजाब 5 1 सानजाब 5 5 1 सानजाब 2 2 1 सानजाब लाथिख' लाथिख' 1 सानजाब 1 1 बेसे जाखो 5 थाबाय 2 थाबाय ना याव बेसे 6 थाबाय नैबे बेसे थाखो बे थाबाय 10 दाजाबबाथाय 1 थाबायनि आखायाव 4 नालाय 5 जाबाय लाथिख' 1 आरो मा सानजाब दंबावो 0.8 सानजाब दंबावो 0.8 खौ सानजाबावनि इयाव नै दे दशमिकनि आगदाथिं मोनसे मोननै बिसान नालाय मोननै बिसान सिगाङावबो आरो बेखौ 0.8 जो सानजाबबावनांगोन नायनि जों 10506.25 बेखौ सानजाबगोन जों 10506.25 आरो 0.8 जो सानजाबनांगौ 0.8 जो सानजाब मा फैयो नायनि 8 into 5 44 थाबाय आखायाव 8 into 2 16 दहायनि 4 जो 20 2 थाबाय आखायाव 8 into 6 48 दहायनि 2 जो 50 जाबाय 5 थाबाय आखायाव 8 into 0 0 आरो दहायनि 5 आ फैबाय 8 into 5 44 थाबाय आखायाव 8 into 0 0 दहायनि 4 फैबाय 8 into 1 8 दशमिकनि आगदाथिं बेसे बिसान मोनसे मोननै मोनथाम स' मोनसे मोननै मोनथाम बिसान सिङाव दशमिक थामहिनबा दशमिकनि आगदानियाथ' भेलु गैया नालाय बेसे 8405 बेसे जाबाय 8405 जाहैबाय थामहिनबा मा जाहैबाय जोंहा जितु कम्पाउन्ड इन्टारेस्टआ बेसे ओंखारबाय 8405 0.8 102.5 102.5 गासै सानजाबना बेसे मोनदो 8405 आच्छा मोनसे खोथा 8405 इ मोनथामखौ सानजाबनासो इ कम्पाउन्ड इन्टारेस्ट नङा दे नैबे माइनास मा दंबावो माइनास 8000 दंबावो इयाव माइनास 8000 दं एबार इखौ दानख'ना हो एबार 8405 निफ्राय 8000 दानख'ना होबा बेसे जागोन 405 बिसो जाहैगोन जोंहा कम्पाउन्ड इन्टारेस्टआ बेसे 405 जाहैबाय अब्लाथाय बेथ' जाहैबाय कम्पाउन्ड इन्टारेस्ट एबार सिम्पल इन्टारेस्टबो दिहुननांबायना आरो जोङो कम्पाउन्ड इन्टारेस्टखौ दिहुनबाय एबार सिम्पल इन्टारेस्ट दिहुननांगौ सिम्पल इन्टारेस्टनि फर्मुलाया मा सिम्पल इन्टारेस्ट फर्मुलाया PRT by 100 बा PRN by 100 P into R into N divided by 100 बे जाबाय सिम्पल इन्टारेस्टनि फर्मुला P आ बेसे P आ 8000 R आ बेसे R आ 2.5 into N आ बेसे 2 divided by 100 खेबसे खोन्थाना होबावदो सिम्पल इन्टारेस्ट फर्मुलाया मा P into R into N divided by 100 सोरबाबा N नि जायगायाव T बो लिरो आरो ना आं N लिरदो PRN divided by 100 P आ जाबाय 8000 R आ 2.5 N आ जाबाय 2 नै P आ 8000 N आ बेसे 2 R आ बेसे 2.5 फज'ना जोबदो 100 थाबाय गोजौ गाहाय 0 मोननै केन्सेल सानजाबजुबना हो दानिया 2 into 2.5 बेसे जायो 2 जो 2.5 सानजाबा 5 मोनगोन नैयाव खनसेना दांनांगौ जायो 2.5 into 2 बेसे जायो इ जाबाय 10 1 थाबायनि आखायाव इ 4 5 दशमिकनि आगदाथिं मोनसे बिसान दं नालाय मोनसे 5.0 माने मा 5 माने बे मोननैखौ सानजाबा 5 मोनबाय 5 जो एबार नैबे 80 खौ सानजाब 80 खौ 5 जो 80 सानजाबा बेसे जागोन 5 into 0 0 5 into 0 0 5 into 8 बेसे 5 into 8 40 थामहिनबा सिम्पल इन्टारेस्टआ बेसे जाबाय एसेंसें रुपिस 400 रुपिस जाहैबाय अब्ला जोंखौ सोंथिया मा होनदो
What will be the difference in the difference between compound interest and simple interest? Compound interest आ 405, simple interest आ 400. बेखौ माइनास खालामना हो. So compound interest निफ्राय compound interest minus simple interest. Compound interest by simple interest दानखौबा बेसे जागोन? Compound interest आ बेसे? नैयाव लिरना दं. Compound interest आ बेसे ओंखारदो? Compound interest आ 405 माइनास थाबाय simple interest आ बेसे? 400. बेसे जाखो? नाय. Compound interest आ 405. Compound interest आ 405. Simple interest आ 400. Simple interest आ 400. Compound interest 405 माइनास थाबाय simple interest 400. बेसे थांगोन? 405 निफ्राय 400 माइनास खालामबा बेसे? 5. अब्लाथाय एन्सारा मा जागोन? 5 जागोन आरो. अब्लाथाय 5 आ अबेयाव दं? 5 जाहैबाय एन्सारा. 5 आ अबे नाम्बार अप्शनाव दं? 5 आ दं नैबे 4 नाम्बार अप्शनाव. फिननाया मा जाबाय? 4 नाम्बार अप्शना बेनि फिननाय जाहैबाय. अब्लानिया जोंहा जों 94 नाम्बारनि फिननायखौबो मोनला. आरो नैबे 94 नाम्बारनि सोंथिया जोबनायजों लोगोसे आं गासैखौबो साबायखर बावना दिनैनि थाखोखौ बेखिनियावनो दोनथ'बाय. नोंथाङा जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्लाथाय बेखौ लाइक खालामदो, शेयार खालाम, आरो नोंथाङा गिबि खेबनि थाखाय आंनि नैबे चेनेलाव फैदोंब्लाथाय बेखौ साबस्क्राइब खालामनानै थांदो. गोजोन्थों.